बै बिल्डिंआ सिङाव हाबफैला आङो बड'लेण्ड फैगोन दा खयथा जागोनथाय 5:30 मोनफैयो बाहाय बड'लेण्डआ भुटान बर्डारनिफ्राय फैयो क'क्राझार डाइरेक्ट थांनाय आर्मि गारि सोबाय ओरैजाय भुटान नेसनेल हाइवे जाबाय आरो नै एकदमबारे ओरैजाय ओमफ्राय बै बे बाथौ मिसन बे गेटखौ खेबनां र' नैबे लोगोफोर बाथौनि गेटआ बेनो गेटआ ओमफ्राय सिङावहाय बिल्डिं बिराद गिदिर गिदिर दङ कमप्लिट जाजोबाखैलै ओमफ्राय बाथौखौथ' गेटआथ' फांनायसो हैनो हाब बिराद फुं नालाय 5टा रावबो सिखाराखै आं 4:30 सिखारनानै फैदों लोगोफोर ना सारनो होननानै बेनि कमप्लिट जायाखै गेटआ बन्द'सो थाला मारिनाय सिंथिं बेनो सिङाव बेनो सिङाव बेबायदि ओमफ्राय गेजेराव बाथौ मन्दिर थागोन हैबाय बिदि बेनो लोगोफोर बाथौ मिसना बड'लेण्ड फैगौ लोगोफोर 5:30 जाबाय बेहाय नै बड'लेण्डआ खारबोगौ क'क्राझार डाइरेक्ट ओमफ्राय ओरैजाय मानसि गाखोनायानो गैया जोंनि सगाव बेलाय डाइरेक्ट क'क्राझार जोंबो बेजोंनो थांगोन बै बेनो बै बे सक जाहैबाय ओमफ्राय बेनो सकजों नांजाबनाय आरो फुख्रिया नै बेनो फुख्रिया गासै लायोबा बाहाय माबा दं आरो 2 बिगासो दं हाया 1 बिगासो जागोन फुख्रिया बिराद गुवार नाखौबो मोनगोन ना मोनाथाय मोनगोन ना मोना मासे मोनबाबो जागोन बावनो आन्थाल' मासे मोनबाबो जागोन आरो सारजासिगोन खोमा ना ओइ बे आरो मा खुबैहरनो नागिरखो बे जायगायावनो गलबदों हा ए आदारखौनो जाफैदों दे बेनो फुख्रिया बिराद गुवार ओमफ्राय दाख्लै अखा हानानै दैया एसे माबाबाय आरो बांबाय नैबे सिगुन बिफां बिसोर सिगुन बेरा दुमाखै एकदम बोरमा मोसौ उफुद्रुग जेबो माबा गायबाबो जेबो थाया बै गय बिफां गायदों माखासे बेहाय न' लुजानाय एसे गुवार जायगा दंबावो नै बे सक देखायनाया दहाय सक देखायनाया बे खाथियावनो नै फुख्रिया नै एकदम सिखारबायबो खारबोबायबो 4:30 फैदों ओमफ्राय आंनो सारगोन जेखौ मोना मोनाथाय ना मासे मोनबाबो जायोहाय आइनि बावनो आन्थाल' ना बेदर मेथाइ सेथाइ फिथाइ सामथाइ गासिबो होजोबो नालाय ओमफ्राय दा नांथारगौ जायो मासे मोनबाबो जायो एकदम सिखारबायबो खारबोबायबो एकदम मोखां थोखां सुवाखैनो ओमफ्राय हौवाफोरखौ लामा नायजाया एकदम बाहादुर बैसागु जानानै सिखारनोनो रोङा आंनो खारबोबाय मोनबाबो मोनाबाबो गैला मा खालामबावनो दा
दा सारनोसै अबे खना खना थांलाबायखो नों हौवाफोरखौ लामा नायजाया दा हौवाफ्रा सोरबा सोरबाथ' जेखौनो सारनो रोङा ओमफ्राय बाख्नायनानै लानाय बायदि जायो आं माने गासिबो रोंजोबो आरो माइ मारा होनाय माइ खायनाय बाव होनाय गासिबो रोंजोबो आं माने गिदिरा गिदिरासो थागोन बे बेखौनो लांनांसिगोन दा मा खालामनो गैयाबा मावा गोजा मावा गोजाखौ मावा नांग्रा गोजाखौ गैयानो गिदिरानो मासे फैयासै मावाल' ना मुहा बेखौलाय मानो नांगौ दे बाबायना गिदिरखौसो नांगौमोन ना मुहायासो बासिखौलाय बेहायबो बेनो ना गिदिरानो गैया बिसा आन्दाज मोनखायो फिसाल' ना फिसाखौनो गोनांसिन गैया आयु बासिनोनो हानाय नंलाहाय सयथिबो बे ना गिदिर फैदोंहाय खारलांगोन आयु आं सारलाहाय बै मोनसेखौ नाखौनो बासिख'नो हाया नै ना महाल' जेव जेव खाथियाव खेब नैबे दासो मासे होनो बेनो मोनबाय जाबाय सारला आं माला बासिख'बावनो नै बे गिदिरखौल' बख'दो ओमफ्राय महाजों जेजों लाबजों थौखादो न'आव ओमफ्राय न'आव बख'नोसै एकदम फिथाइ थायनाय बायदि नायानो बासिख'नो हाया ना महा गोजा दाना महाखौ लादो माबाखौ लायनो मनाखौ